हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आंनि गोदान भिडिअनि गेजेरजों बरायहरनाय थालायबाय लोगोफोर नै जोङो सिबिं नायफैदों आरोना माइ माबा सिबिं हानो माइ सोलायलांबाय सरि सिबिं फिथाइया जा मोजां जाखादों 4 बिगा दङ नै ओरैजाय गासिबो 4 बिगाल' नङा 4 बिगानि बारा जागोन ने 5 बिगा 5 बिगायानो जाफ्रामगोनदां नोरैबोमोन बेयाव माइ गायदोंना टटेल बेसेबां दङ ओमफ्राय बाजेजों आंजों फैदों जोङो आंनि बिजावजालि आंहा बाजैसो होनो बिजावजालिखौनो 6 बिगा जागोन 6 बिगानि आङो माबा बिराद गोबावसैमोन आरोना ब्लग लाबोयैया खमैबो 8 बिगा दाग दङ बेहाय खयदिन जाखोमोनथाय बिदिनो सप्तासेसो जाबायना आङो ब्लग लाबोयैया नै सिबिं बागानाव फैदों जों हदाय एम्बु जावहैग्राफ्रा आहाय खेबगोरां सादों एम्बु जावहैग्राफ्रा नै जा मोजां जाखादों हाबालाय ग्लाबग्लाबजोबो सासे लोगो लाबावनोसै दे लोगोलानो ओरैजाय नायलाय बिराद बुरजा मोसौआ देग'ना हरगासिनो नै बाजै मोसौआ होनदां दै गांबायदां बेस्रा दिनै हाथ'ला गाबोननिफ्राय हानोसैना नायफैबाय जोङो गाबोननिफ्राय हानोसै बै खोलानिफ्राय हाबोनोसै ओंखाम लाबोखानोसै ओरैजाय गामि जाबाय जों गामि दुब्लि थाबायथ'नोसै जोङो बै न'सेयाव बेरायलांसैना जोंहा जा मन्दिर दङ बैयाव नैबेबो मन्दिर जों गामिनि बासन्थि मन्दिर आरो बेहा दुब्लियावसो दोनफैदों सिगाङावथ' गामियावसोमोन ओरै दोनफैबाय दा गोदोना हास'नोसै नामा खासि लाबोखालायदोंमोन बाजैया माबानि थाखायनो सिबिं हानो होननानै बेयाव मन्दिर गायसनबावसिगोन ना बासन्थि मन्दिर बैनिखौबाव लाबोगोन ना बे एक्सट्राखा गोदान गायसनगासिनो दं बै फिसाखौ ना नैबेहाय ओमफ्राय बैयाव मा दं बेहाय बासन्थि मिस्ट्रिफोरबो दंदां बानायग्रानिखौ बानायगासिनो दंखल नैबे मन्दिरनि ओरैजायबो नैबायबो सिबिं एसे दङ नै लिं बागान एबा फख्रि मोनसे दङ नैबे साइडआवनो बरिया नुबाय नै ओरैजाय जा मोजां जाहांबायना मन्दिरखौ जा मोजां नुहांबाय बेहायनो फांसन लाबोयो फांसन जालायलायो गथ'साफोरनि बादायलायनाय होयो आरोना बे जायगायाव फख्रिया गोथौथार नामा नाबो दंदां ना आं बिराद गोबावसोमोन फैयैया बिथिंजाय सोरनि जाखो होमबा बे मन्दिरनि ना बे फारामनि अमा फारामबो दं नामा नै फख्रिया बालाबारि हाजोआ नै ओरैबो नुहुरगोन ओरैजाय जोंनिथिंबो नुहुरगोन जा मोजां नुखायो नालाय सिबिं हाग्राया अबाव बेरायला फैबाय जोङो फख्रि सेर बेरायफैबाय आयै प्लास्टिकखौ ज' दोननानै सावबानो जायो नै प्लास्टिकजों सेसजोब प्लास्टिक दाखोरजोब बिदिब्ला जों थांबाय थानोसै लोगोफोर न' फारसे थांफिनसै जोङो एसेयावनो ब्लगखौ दोनथ'नाय जासिगोन बाय बाय